दिनै जिहेतु बिसानि जथुमनाय जादों बे बाहागो लागोन मा मोन्दांथि मोनखो? थारैनो दिनैनि जि हाबाफारि जोंनि बिसानि जेसेबां एजुकेटिभ मिटिं जाबोबाय दिनैनि बे एजुकेटिभआ जारिमिनारि जादों होननानै आं सानगोन। मानो होनबा जोबोद मोजां जादों। जिखिनि जोंनि मावनो लानाय बे थांखिफ्रा जोबोद मोजां जादों होननानै आं गोसोआव फोथायनाय दं आरो। जिहेतु कमेडियाननि गेजेरजों माखासे समाजखौबो फोसाबनो हायो बेबायदि माखासे जों नुबाय गुबुन माने जोंनि समाजाव जि सोलिबाय थानाय गुबुना सोरखौबा फनजों रायज्लायना लाना खारनाय बे बिथिङाव जों गोबां जाथायफोरा जादों बे बेलायाव। बिनि बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय। नोंथांमोना मिथिगौ आबादारिफोरा जुदि आबादखौ जोलै दोननांगौब्ला बेखौ मोजाङै राहोनानैसो जोलै दोनो। जुदि आबादखौ जुदि मोजाङै जोलै दोननांगौखौ राहोनानै दोनाब्ला गोरलै फिथाइखौ जुदि जोलै दोनाबा बियो माबायदि जोलै जानो हागौ? गाज्रि जाखागोन। बेखायनो जोंनो मोनफ्रोमबो बेसादखौनो जोंनो जोलैखौ राहोनांगोन, मिसुर जानांगोन। गोरलै बैसोआवनो हाबा जायोब्ला बेफोरबायदिया जाखागोन। बेखायनो जों गावनो मिसुर जानांगोन, गावनि आथिङाव गसंनो हानांगोन। अब्लासो बेफोरबायदि लांखारनाय, सोरनिबा हिन्जावजों गोसोथोलायनाय, सोरनिबा हिन्जावखौ लाना थांनाय, बा सोरनिबा हिन्जावा थाखा फैसा मोनैनि थाखाय सोरजोंबा गोसोथोलायनाय बेफोर जाबाय थागोन। बेखायनो जाय समसिम गावबा गाव राफोद जाया बे समसिम बेफोर जाबाय थागोन। उना खिन्थु माने खोब माने गोरोबलाया टिउनफोरखौबो जों नायनो गोनां दङ होननानै सानोना? जिहेतु मोनसे माने फिल्म जानाय लोगो लोगो एज ए होल मानसिफोरा बुजि मोननाय हिसाबै बेहाय डायलगफोरखौ जुदि थ्रु खालामोब्ला बेस्ट जायो। मा बुङो? डायलग थ्रुआथ' बे जाबाय जायगा लानानै जायगा जाबाय, आर्टिस्ट लानानै आर्टिस्ट जाबाय। ओमफ्राय नैबेखौ डाइरेक्टरा गोसो होनांगोन नोंनि स्ट'रिया मा लुबैदों। बे स्ट'रिया जुदि लुबैनायजों नोंनि डाइलग थ्रुआ मिलायदोंना मिलायाखै बेखौ डाइरेक्टरसो मिथिगोन। जुदि डाइरेक्टरजों डाइलगजों मिलायाबा बेखौ डाइरेक्टरा बुंनांगोन। बेखौथ' जोङो दा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बेखौ बुंनो हानाय नङा। बेखायनो डाइरेक्टरा बुंनो हानांगोन आंनि जि स्ट'रि बे डिमान्डनि नोंनि जि डाइलगनि थ्रु बे जायाखै बेखौ बुंनो हानांगोन। बेखायनो बे बेलायाव आङो कनफार्म नङा। लाइमोनफोरखौ जोबोद फल' खालामनाय लोगो लोगोनो माखासे माने दायोनि जिखिनि लाइमोनफोर दं बिथांमोना खिन्थु बेस्थ'था थायो मबाइलजोंसो। दा बिथांमोननि थाखाय नोंथांनि खावलायनाय मा थायो? बे लाइमोन बैसोनि सोरखौबा फल' खालामनाय, सोरनिबा माबा मोनसे नायनाय, मबाइल नायनाय, बियो जेनेबा हमना ला बर'निल' बाथ्रा नङा, बे बुहुमनिनो बाथ्रा। बेखायनो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिमा बिफा गारजेन जों साफ्रोमबो सांग्रां जानांगोन। जुदि साफ्रोमबो सांग्रां जायाब्ला बिमा बिफायाबो बिनि सायाव जुदि नोजोर होआब्ला जानो हागौ बिदिनो गाज्रि जालांगोन। बेखायनो जोङो गथ'फोरखौल' दाय होबा जानाय नङा। जों गेदेरफ्राबो बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानांगोन। सोरनि गथ'आ गावनि गथ'आ माबायदि सोलिदों माबायदि बेखौ नोजोर होयोब्लासो जोङो बेखौ फोसाबनो हागोन होननानै आं बुंदों। आरो लोगोसेनो सोरनिबा गथ'आ बिदि लोरिदोंब्ला बेयाव बिबाना गावनि बिमा बिफाल' नङा, खाथिनि लोगोनि समाज बेखौ जों नोजोर होनांगोन। बेखायनो सोरनिबा गथ'आ गाज्रि जादों होननानै जुदि एरायना थायोब्ला बे गाज्रि गथ'जोंनो नोंनि गथ'आबो समाजाबो गाज्रि जागोन। बेखायनो बे बेलायाव साफ्रोमहाबो बिबान दं होननानै आं फोथायो। गुबै थांखिया माबायदिमोन आरो मानो थाखाय बेबायदि जथुमनाय जागोन? एक्सुवेलि जों सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना मोनसे सिस्टेमाव लाबोनो नागिरदों अर्गानाइजेसन। आरो बेनिफ्राय जोंनि माबा फांसनेल हाउ टु फांसन दिस अर्गानाइजेसन। दा बेखौनो जोङो सिस्टेमाव लाबोनो थाखाय गोबां सावरायनाय जाबाय। बे जाबाय अर्गानाइजेसन मेटार। जोंहा डिस्ट्रिक्ट दङ, गोबां कमिटिफोर दङ। दा दिनैसिमाव 16 नाम्बार अफ डिस्ट्रिक्टस अलरेडि फर्म। दा बेखौ जोङो गोरानिफ्राय गोरा खालामनांगोन जोंनि बाइन्डिंसआव दोननो थाखाय। दा बेखौ जों सावरायनाय जादों। आरो बेनिफ्राय दहाय नेहाथारि बुंनाय बायदि जोङो एवार्ड फांसनखौ देग्लाय मोजाङैनो खालामगोन उइथ दा काइन्ड कपारेसन अफ दि बिटिआर गभर्नमेन्ट। बांसिन मिथियोमोन खिन्थु दिनैनि बेलायाव हरसेयावनो माबा मोनसे खालामनानै भाइरेल जायो, बिनि गेजेराव मा फाराग? जोंहा जेनेबा भाइरेल आर्टिस्ट होननानैबो बुंजागोन। जेनेबा भाइरेल जानायनि उनाव आर्टिस्ट जायो माखासे केन्डिडेटफोरा, आरो माखासेया स्ट्रागोल खालामनानै सोलोङै रोंनानै मावनानै बेबायदियै आर्टिस्ट जायो। दा बे बेलायाव दा रायजोनि माखासे गुरुत्त'खौ नायनानै आरो जेनेबा रायजोआ जि बुस्थुजों एट्राक्ट जागोन बेखौ लानानै माखासे प्रडिउसारफोरा भाइरेल
गथ'फोरखौ लानानै जेनेबा फिल्म खालामनाय नुनो मोनो बेफोर गावबा गाव आइडिया जाय जेखौ मोजां नुनानै जायखौ लानानै फिल्म खालामगोन मागोन बेफोर गासिबो गावसोरनि बाथ्रासै गतिके जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया होननानै जों सानो बिराद उन्दै बैसोनिफ्रायनो जायो खिन्थु गुबुन फारसेयाव नोजोर होदों एसे मिसइउज जायोब्ला माखासे डायलग माने जिथु थ्रयिं खालामनाय बेफोरावबो माने पारफेक्ट जायो होननानै जों सानो बेफोरो आसलथे सोलोंनायनि मोनसे डिपार्टमेन्ट होनना बुंजागोन जों एक्टर जानोब्ला पारफेक्ट एक्टर जानोब्ला आरो जों पार्मानेन्टलि एक्टर जानोब्ला सोलोंनो गोनां जोंहा बहुद थायो जों जेनेबा आर्टिस्ट होननानै बुङोब्ला जों थियेटारावनो जा लाइभआवनो जा बा जिखुनु फिल्मावनो जा जोङो एक्टिं बे बुस्थुखौ जों डेभेलप खालामनोब्ला आरो जेनेबा हलिउड बलिउडनि जों बे लेभेलाव जुदि एक्टिं खालामनोब्ला जोंनो सोलोंनो गोनां बहुद दं दिनै स्क्रिनाव नुजादों समायना माबा माबि भाइरेल जादों पपुलार जादों बेयाव थारमाने आर्टिस्ट बुस्थुआ लिमिटेड जानानै थाया सोलोंनो गोनां बहुद दं आरो बेफोर बुस्थुखौ जिखिनि गथ'फोरा आर्टिस्ट जानो ओंखारबोदों एक्टर जानो ओंखारबोदों बेखौ गावबा गाव गियानाव लानानै बिसोरो सोलोंजानांगोन आरो मेचिउर जानांगोन बेखिनिखौ जों बुंनो सानो आरो बेखौ लानानै जों वार्कशप दाखालि गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे वार्कशप होदों बेयाव जोङो 30 डेसनि रिसाइडेन्सियेल मोनसे वार्कशप लादों बेयाव गोबां गथ'फोरा मोजां गियान मोनदों आरो बेबायदिनो इयारलि जुदि जालाङोब्ला गभर्नमेन्टआ जुदि होलाङोब्ला जों बेखौ जायगा लानानै गोबां वार्कशप फाथिनाय जागोन बेनि गेजेरजोंनो माखासे गथ'फोरा मोजां गियान मोनगोन होननानै एक्टिं रोंगोन होननानै जों आसा थिनाय थायो आरो इयुन जेनेरेसनखौ जोङो बेखौनो बुङो जाहाथे गावबा गाव जिखिनि फरायसाफोरा एक्टिं खालामनो ओंखारबोगोन एक्टिं खालामनायजों लोगोसे बा कालसारेल लाइनाव ओंखारनायजों लोगोसे बिथांमोना फरायनायखौ मोजां लाखिनांगोन फरायनायखौ लाखिनायजों लोगोसे बिथांमोननि खामानिनि जि मोनसे डेभेलपमेन्ट होननाय मोनसे बुस्थु थायोना बेखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय एक्टिंखौ मोजाङै डेभेलप खालामलांनो थाखाय सोलोंनांगोन माखासे वार्कशपआव एटेन्ड जानांगोन आरो बेबायदियैनो बिथांमोना मोननैबो फारसेखि जुदि खामानिखौ मावलाङोब्ला आं सानो साक्सेस जानो हायो आरो बेनि थाखायनो जोङो बिसानिफ्राय बे वार्कशपफोरनि माखासे बिथांखि लानाय जादों बेफोर उनाव जालांबाय थागोन आरो दिनै जा डिमाकुसिनि एग्रिकालसार अफिसनि जा गेस्ट हाउस दं बेयाव जोंहा बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि एक्जिकिउटिभ जानानै थाङो बेयाव जोंहा गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बडिनि गासैबो मेम्बारफोरा दंमोन आरो जोंनि दिनैनि थांखियानो जाहैबाय फैगौ एवार्ड फांसन 5th एवार्ड फांसन बाथि माने बान्था राननाय फोरबो बर' फिल्मनि बेखौ लानानै जों गिबियावनो सावरायनाय जादों बेजों लोगोसे जोंनि जा सर्ट फिल्म कम्पिटिसन दंमोन थांनाय बोसोर गिबि खेब जोङो फाथिदोंमोन देग्लाय जोंहा नैथि खेब जागोन सर्ट फिल्म कम्पिटिसना बेनि सायावबो सावरायनाय जायो ओमफ्राय फैनो गोनां समफोराव जोंनि बिसानि माखासे मावनो गोनां हाबाफारिनि सायाव जों सावरायनाय जायो लोगोसे गभर्नमेन्टआ बिसानि जा रिकुवेस्ट बेखौ लाखिनानै जिखिनि खामानि मावबाय जोंनो ब्रैथि फिल्म एवार्ड फांसनखौ खुंनानै होबाय लोगोसेनो गेजेराव वार्कशप खुंनानै होबाय आरो दा जिखिनि फिल्म हल बिथांमोना बेखेवगासिनो दं बा लुनो थांगासिनो दं बेखौबो मावफुंनो थांगासिनो दं बेनि थाखाय जों बिसाया जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोनखौ जोङो बिसानि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो उननि समफोरावबो बिसानि बिथांखि महरै बिथांमोना माखासे खामानि मावलांगोन होननानै जों आसा थिदों दा बै लेखायैनो जोङो माखासे रिजलुसन लानानै दिनैनि बे मिटिंखौ खुंनाय जाबाय माबायदि खामानि सेन्सरशिपनि बेलायाव जों ओरैबायदि बुंनो सानो ओरैनोथ' बर' फिल्मखौ दिहुननायनि उनाव प्रडिउसारफोरा जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि आन्दाराव मोनसे रेजिस्ट्रेसन खालामखानांगौ बे थाहैखाबाय आरो बिथाङा जुदि गभर्नमेन्टनि माबाफोर फेस्टिभेलफोराव बा गभर्नमेन्टआ कम्पिटिसन फाथिखायो एभ्रि इयार बेफोराव जुदि बाहागो लानोब्ला बिथाङा सेन्सरशिप खालामजायो बे सेन्सरशिपआ मेन्डेटरि होननानै जोंनिफ्राय जेबो फोसावनाय गैया बा बिसानिफ्राय फोसावनाय गैया गावहा जुदि माबा गभर्नमेन्टनि माबा मोनसे प्रग्रामफोराव बाहागो लायोब्ला एप्लाइ खालामनो नागिरोब्ला बिथाङा माने सेन्सरशिपखौ लानांगौ आरो बेखौ लायोब्ला मोजां जायो होननानै जों सानो मानो होनब्ला सेन्सरशिप खालामनाय लोगो लोगोनो सासे डाइरेक्टर प्रडिउसार बा आर्टिस्ट जिमान थागोन मोनसे फिल्माव बिथांमोना मोनसे गभर्नमेन्ट रेजिस्टार मोनसे फिल्माव एक्टिं खालामनायनि मोनसे रिकगनाइजेसन मोनो स' जोङो पलाइटलि जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानो जिखिनि प्रडिउसारफोरा बा डाइरेक्टर बिथांमोना फिल्म खालामो सेन्सरशिप खालामनाया मोजां होननानै जोङो बुंनो सानो दङ थासारि दङ जायनि थाखाय प्रडिउसार डिरेक्टरफ्राथ' फिल्म दिहुनखांनायनि उनाव दिन्थिनायनि बेलायाव बेबायदि सरकार बे बेलायाव जोङो सिगांनिफ्राय माने 2011-12निफ्राय जा जि मोनसे सिटुवेसन फैदों बे जाहैबाय गामि गामि जोङो फिल्म हल लुब्रबनानै माने बे पेन्डेल लुनानै जों फिल्म देखानाय जायो बे कालसारानो दिनैसिमबो सोलिगासिनो दं जोंहा पार्मानेन्ट मोनसे फिल्म हल गैया पार्मानेन्ट बेबायदि जोंहा फिल्म दिन्थिनो हानाय न'ब्लां गैया दा बेखौ नोजोर बोनानैनो जोंनि
BCAA माखासे रिजल्युसन लानाय जादों जिहेतु जोंनि बर' फिल्मा मोनसेल' सिजनाव ओंखारो बे जाहैबाय दुर्गा फुजानि सिगां आरो जोबोयो जेनेबा नभेम्बर डिसेम्बराव जोबोयो गेजेर ससेयाव जोंहा फिल्म ओंखारा एकमात्र जोंहा बे दिन्थिनो हानाय जायगा गैयिनि थाखाय आरो नाथाय दिनैनि समाव सरकारा जिथु स्टेप लादों मोननै मोनथामसो फिल्म हल लुना होनायनि बिथांखि लानाय जादों आरो स्टार्टबो खालामबाय बिथांमोना बे जायोब्लाथाय जिकुनु प्रडिउसारा जिकुनु समावनो जों फिल्मखौ दिहुननो हागोन होननानै जों सानो आरो सारा जिकुनु टाइमाव दिहुननानै मुलाम्फा खामायनो हागोन होननानै जों सानो आरो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।